Hi guys, welcome back to my channel. नै जोंहा दायो बेरायहैनो नागिरदों। नानिमोनाव थांनो नागिरदों। थुरो। मिहिमाबो थांगोन आं ओमफ्राय नानिमोन दं। न'आव रावबो गैला दाना। बेटारि गारिखौ बेनिफ्राय मोनबा जागौमोनहाय। स्कुटिजों थांला माने जायगायानो थोआना मानसिया बुरजा जाबाय जों। थाबायगासिनो नै। दख'ना गानलायलायथारबाय आथिं। गारि नेगासिनो जोंनि हाइवेआव गारियानो गंसे फैया दाबो बेटारि गारिबो फैया ओमफ्राय बिदिनो अट' बासआबो फैया आरो गोबाव जाथारबाय दहायनिफ्रायनो नेदों दाबो फैया जोङो टट'निफ्राय ओंखारनानै ओमफ्राय दा बिसिनि आनैमोननि गामिनि गारि गाखोबाय सेरफांगुरिसो थांगोन नै बेयो मैनागुरि डाइरेक्ट गारि गैया दंबावो र' बेयाव सानै गारिया दायो खारसिगोन आरो नैबे हाइवेआव ओंखारबाय जों लाबार बाजाराव गंयाथ' नङा गंयानि सिगां ओमफ्राय दा नै आलदा गारि गाखोबावनांगौसो थांग्रोबाय नानिमोन हनै गारियानो मैनागुरि डाइरेक्ट गारि दङमोन ओमफ्राय माने दाना बारा खारलानो बांसिन बेटारि गारिसो खारो नालाय आगोलथ' खारबाय थायोमोन दानिया माने भारा लांबासो थाङो जाहैबाय आरो ओंखायनो बैयाव दसे बेटारि गारि नेथ'नोसै बिसिनि गामिसिम थांनायखौ नेनोसै आरो बिसिना ओरै हाइवेनि ओरै एसे गोथौआवसो ना ओंखायनो माने एसे मा होनो खस्थ' जायो आरो गारिया बैयाव बेटारि गारि थाङोना थाङा सोंनाय नायनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन उनावहाय सहैबा लोगो मोनफिनसिगोन आरो आं मेथाइल' जायो नै बेयो मेथाइ लांनो नागिरनाया गावहासो जाजोब्बाय मा बिलाइ बे मा मेथाइ बेसेबां बायखो बेसेबां बायखो मोनसे 10 थाखा गोदै ना गोखै गोबाब नङा औ बाबा लाब्रा बाजार बेथिं बाजारा ओरै दंबावो गिदिराव दं नुवासै हाइवे ओरै थांबा सेरफांगुरि थांबाय ओरै कुसुगाव गसाइगाव इउटुबाव हगारनो नागिरदों औ नैबिथिं बेदर माबा माबि फानग्रा ड्राइभारा बेटारि गारि गाखोनोसै मा जिनिस जाखो बेलाय ए आरो थानो सिमाखौ मा नाम होनोथाय आं मिथिया गामि हाबबाय नैबिथिं सिद्दा मैनागुरि थांबाय ओमफ्राय नैबिजों बड'फुर हाबबाय आलासि जाहैनो नागिरदों आनैमोनाव बड'फुर मैनागुरि बड'फुर मैनागुरिनि सिगां मोनो बेखौ ओमफ्राय बैथिं हाइवेजों सिदा थांबासो मैनागुरि मोनगोन आरो लामायानो नै बोरैबाजोब हाग्राजोब नै बिसिना रिजार्भसो नालाय ओंखायनो मैदेर फैयो बिसिनिथिंजाय आयौ हाग्रा गोजा गासिबो नै गय बागान गायजोब्बाय मानसिफ्रा गामि हाबबाय ए आजाया जोंखौ नेदोंमोन बियो जोंखौ नेदों दालांसिम सहैबावबायसोमोन दा जाबाय थांदों नोंहा आदैया मोनफैबाय नै हमगान नोङो बेखौ बोरै हमगान थोनदां आलासि जाग्राया नै सफैबाय नै आजाया
स्कुल नोंना बन्द दिनै हा ओंखाम उखैयाखै फैद' आयु नै बिसिना सैमाया मानै मानै फैद' मा फिसा जाबाय नै सैमा फिसा नायनो जों बोरो आयु गोसोम गोजा ओमफ्राय बे ओंखाम जानो रोङाखै आयु माबाखा नै नै माबा देरबासो लांगोन दा नै माबा गोसोमा मानै ओमफ्राय बैसोरो माथाम दस्रा दङा गाबदों हनै हो बिनि बिमायालाय अबेथो बेखौ बिमानो नैबे बिमाया बे एफा फिसा बिमायानो ओमफ्राय बेलाय बे बिनि फिसामोन नै जाग्रासो रों सान्दों मबाइल खेबनायखौ हरलाय नानि हरलाय मेथाइ हरलाय बिसनो हरदो नै रांख्रब जाजोब्बाय ओंखाम हैना होआब्रा आंलाय माथो एफा रांख्रब थ' फैद' बिमा बेयो बिनि फिसा नै बेहालाय बेयो बे मा बिफा बे बिनि फिसा ए फैदो आजा नोंसिनाव मैदेर ओंखारना ओंखारामोनलाय ओंखारोमोन दिनै ओंखाराखै दिनै ओंखाराखै मोनायावसो ना सानाव ओंखारो एखमबा मोनायाव फैना थाफैसै ओमफ्राय फुङाव होबा खालाङो साननै सानथाम थायो आरो हाग्रायावनो ओमफ्राय नों गिया होयो मैदेरखौ नोंसोर माजों होयो गन लावथिफोर ओमफ्राय सिखा बिदि होयो बेजों फैयो बेजोंनो फैयो बेजों खनसे नेबाव फैखांबाय अर सावनासो गिनांखादों अर सावलायलायदों बाव दंफां हाग्रा दङ नाव फैथांखो दंफां हास'ग्राया बैलाय बैसोना बैयाव मैगं फोदोंमोन ना आगोल दाना माथो फोला थादुन थादुन दाना गायला दाबायदियाव थाया गायदों दाबो सोरनि बे हाया बे सोरनि हायालाय दस्रा गामिनिसो बे थारुनजोब अबाव है खि दंदां फैबा आं थाङाहाय हो सोर खिया नों ओमफ्राय ना थांबावबाय हनै आजाया खि नायनो थांबाय नै बिथिंनो फैयोनो मैदेर ओरै हाग्रा जोब खिन्थु ओरै आलदा गामि दंबावो ओमफ्राय बिथिं ओरै थाङो हनै फिसाबो नायनो फै नै मैदेर नायनोसै जोंहा फैद' फैयोनो दा मैदेरा ना बैथिं मा गामिमोनलाय हरैहाय साफारा बिथिंनो फैयो मैदेरा हाग्रा जोबनि बिसिना मैनागुरि बड'फुर ओंखाम जाखांनानै जिरायबाय जों नै थांफिनसिगोन दसे थानानै थांसै आरो ओंखाम जाखांबाय माबा ओंख्रिमोनलाय मिमा ओंख्रिया माबा ओरै खोन्थाफैब्रा फै मा ओंख्रिमोन खोन्थाबाय फैद' दालि ओमफ्राय मामोनलाय दालि ओमफ्राय सेना एवनाय ओमफ्राय माबा थाइगिरजों अमाजों एवनाय ओमफ्राय ना एवनाय जाखांबाय जों एसे दहायनो जाखांदों ओंखाम जानायखौ आं भिडिअ बानायासै ओंखाम जानायखौ भिडिअ बानायासै आं एसे उसुबिदा मोननानै आरो ओमफ्राय दायो थांसै देलायखांखाबाय देलायनाय जेबो देलाया आरो मोखां सुबाय क्रिम फुनबाय गैला नै प्रिय नों मा ओंख्रि जाखो आङो बेदर ओमफ्राय गैला ओंखामखौनो जायाखैदां नोङो मेथाइ जाबाय थायो बे ओंखामखौनो जाया मेथाइल' जायो थांसै ना थांनोसै दसे थानानै हा बायबाय होनदोब्रा दे भिडिअआव बायबाय होनदो ओरै फै खाथियाव थांसै जोङो ओंखाम जाखांनानै फैबाय बोथोर गारि गाखोलांसिगोन बाय बाय